बे आं फिसौखौ आरो बिहामजोखौ माजों जाहोनो माजों फिनो सानजा सोनाबहा साहा खोलाहा गैया दाबो दिनै बर'नि थोजासे सिमा गांनाय उखैनाय गाबनाय मिनिनाय गैया दाबो दिनै बर'आ नासयनो हानाय जों नखर सेखा बर'नि अखोराङाव दाबोनो बुस्राङाखै जोमै दाखा दावखा बिदै जोमै दाखा दावखा बिदै
इनायनि पान्जारियाव जोबथे जानानै हारिनि एना एनियाव थगाय जाना मोननांगौ गंसे रायजोआव सनापुरिमोन बर' हारिनि बयनिबो नखरनि थाखाय गावनि गोहोजों जेब्लाबो सोलिनो थाखाय जोंनो नांगौ उदांस्रि जोंनो नांगौ गोहोनि मोन्थाय जोंनो नांगौ हारिनि मोन्थाय जोंनो नांगौ नखरनि मोन्थाय जोंनो नांगौ